खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 मे 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाना फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, मोनफ्रोम बिथिङाव जाफुंसार जागोन। हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै अननाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव बोलो बांगोन। सोरनिबा सायाव गोबां अननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफ्रा गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां बिथिङाव हेंथा फैनो हागौ। सोरबा लोगोजों थगायजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोबां मोजां खाबुफोरा फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेरलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानो हागौ। गावनि आंगोखौनो फोथायनो गोब्राब जागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांगोन।
नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो दिनै मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा हान्थिनो खाबु मोननो हागौ माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गोनो गोथो मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब लानांगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौबो फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोलैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव जिंगा फैनो हागौ गोनो गोथो आरो बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया नाथाय देबार नांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव दिनै मान मोननो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नाथाय अब्लाबो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गुबुनखौ मान होनो रोंगोन गोसोनि साननायफ्राबो मोगथाङाव जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आयाबो बांगोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंलांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन गोदान खामानिखौ जागायजेननोबो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गोजोननि आंखाल जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ बहानिफ्रायबा गाज्रि खौरांबो मोननो हागौ
समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो खाबु फैनो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला मोजाङैनो हान्थिनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।